दिनै 14 जुलाइ दुलाराय आइजो अनसाय आफादनि खुंगा 36थि जोनोम सान। दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 36थि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा दिनै सानसेनि हाबाफारि लाना धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय समखं तिनिआलिनि TMPK कमप्लेक्स हलाव सानसेनि हाबाफारि लाना गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव हाबाफारि बायदियै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो आफादनि आफादगिरि मुस्रिमा फुलेस्वरी दैमारिया। मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो धेमाजि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादनि लेङाइ आफादनि मुस्रिमा फामे स्वर्गियारिया। हाबाफारि बायदियै गेवलां मेलनि हाबाफारियाव मासिगिरि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मुस्रिमा फुलेस्वरी दैमारि। मेलखौ बेखेवनानै होयो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि रां भान्डारि मुस्रिमा मनेस्वरी खेरखातारिया। बुंथिगिरि महरै बाहागो लायो TMMKनि आफादगिरि मुस्रिमा गितानजलि बराया। गाहाय आलासि महरै बाहागो लायो BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा। लोगोसे ओनसोलनि माहारियारि आफादनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। गोजोन्थों। जुलाइ 2022 मायथाइ आरो दिनैनि बे 14 जुलाइ अक्ट'आ बर' आइजो माहारिनि मोनसे गोथार सान। मानोना बियो जों गोसोखाङोब्ला बा गोसोखांनांगोन बर' आइजो माहारिनि बै समनि अल आसाम ट्राइबेल वुमेन वेलफेयार फेडारेसन बियो दिनैनि बे गोथार सान 14 जुलाइ अक्ट'नि जोनोम मोनदों आरो दिनै बियो 36 बोसोर खुंजानाय मोनसे सान दिनैनि साना। दिनैहाय बावहाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा खुंगा 36थि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जोनोम सानखौ फालिनो लादों समखं TMPK कमप्लेक्स मुंनि जायगायावहाय। दा दिनै बावहाय आं फैनानैहाय गोसोखौ गोजोननाय मोनदों। लोगोसे आंनि आरो माखासे हास्थायनो लुबैनाय थाबावगोन। मानोना जाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव आलादा रायजो नागिरनाय सोमावसारदोंमोन बेनि सेर सेरनो बा बेनि आगोलाव एसे आगोलाव दुलाराय बर' आइजो अनसाय आफादखौबो गोनांथि जाना फैनायावहाय जोनोम होनाय जादोंमोन। दुलाराय बर' आइजो अनसाय आफादाबो बर' हारि दानायनि थाखाय आलादा रायजो नागिरनायाव मैखोमैनो बाहागो लाबोदों। गोबां सातजेला खैदां खैफोद सौसिबोफादों। जोंजों लोगोसे थाफानानै हाबा मावबोनायाव गोबां बर' आइजोआ पुलिस मिलिटारि बुख्रुबजादों, थोबथेसालियाव दोनजादों, जिनाहारि खालामजादों, गावथारजादों। गायदे हेलेना रम्बामोनहा खासिबुसि पुलिसनि बेलायाव जिउ बावलांनांदों। जेसा बर' आइजोआ भुमकायाव बिसमुरि बावहाय जिनाहारि खालामजादों। बेफोर जारिमिन सोमावसारनाय सेर सेर बर' आइजोफोरनि बे सैज्य खालामबोनांनाय सहायबोनाय बे मोनसे गोथां जारिमिन, मोनसे बिसम्बि। दा जोङो ओंखायनो दिनैनि बे समाव जोङो बेखौनो बुंनो लुबैयो आङो सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि मावथि हिसाबै बड' लिबारेसन जायगानि सासे मावथि हिसाबै आरो दिनैनि समावहाय सासे बर' फरायसा अनसाय गावारि खुंथाइ बावहाय सासे सामलायग्रा खुंथाइनि बिबान थानाय हिसाबै आं बेखौ बुंनो लुबैगोन जे जोंनि मावनांगौ हाबानि गिलिर बिबाना दाबो जोबाखै। आद्रा थानाय थांखि मिजिं सिमांफोरा दाबो नेनानैनो दङ। हारिनि जाफुंसारनाया दाबो जोंखौ नेनानै दङ। ओंखायनो जेराव मावनांगौ हाबानि बिबाना जाजोबाखै बावहाय आइजोफोरनि गेजेराव मोनसे जोंनाव गोदान मोनसे सिरि मोनखांनायनि फिन जांख्रिखांनायखौ जोङो जे लाबोफिननांगोन।
बर' आइजोफोरनि जि मोनसे गणतन्त्र हादोराव बाहागो लानाय हादोर दानायाव बाहागो जेराव लाबोबाय समाज फोसाबनायाव जेराव बाहागो लाबोबाय आरो जेरावहाय सोलोंथाइनि फारसेबो बाहागो लाबोबाय आरो जेरावहाय बुंनो थाङोबा गोजोन बेखौ गायसननायनि थाखाय गोजोन लाबोनायावबो बर' आइजोफोर बाहागो लाबोबाय बेफोर माने बावनानै थांथाव बाथ्रा नङा गोसोखांजाथाव बे बाथ्रा दा ओंखायनो दिनैनि समाव जेरैबायदि आइजो माहारिनि सुबुंफ्रा धेमाजि जिल्ला सिङाव बाहागो लादों ओंखारनानै बाहागो लादों दख'राफोर बे साबसिन जाबावनांगौखौ आंनि खावलायनाय थाबाय जाहाथे बे गोथार सानाव आइजोफोरनि बाहागो लानाया रोजा रोजा अनजिमानि जानाया मोजां आरो जानायनि मोनसे खाबुखौ लाहैनांगौ खालामहैनांगौ बेखौ आंनि खावलायनाय थाबाय आरो बर' आइजो माहारिनि बिहोमाखौ दिनैनि बे जोनोम सान फालिनायावनो बुंनानै फोजोबनो हानाय नङा मानोना गोलाव सम सोमावसारनायाव बिथांमोनाबो जोंजों लोगोसे थाफाथारनानै गोबां खामानि मावबोदों सातजारला खैदांखियाव सहायबोनांदों बेखौ जों मोनथिलायो ओंखायनो बेसेबां दुखु मोनबोनांखो सातजारला सहायबोनांखो बा बेसेबां खैदांखिफोरजों मोगा मोगि जानांबोखो बेयो गोदान बाथ्रा नंला आरो बेयो दसेनो बुंनानै फोजोबनो हानाय बाथ्राबो नङा ओंखायनो जोङो सम बोथोर लानानै रायलायलांबायबो थानांगोन आरो समाज दानायनि फोसाबनायनि हारि दानायनि जे हाबा मावनाय गिदिर बिबान दङ बेखौ जोङो उनावहाय जयै खौसे बर'नि गासै बिमा माहारिजों लोगोसे माहारियारि आफादखौ गासैबो ज' जानानै जों मावोबा मावफुंनो हायै थानाय नङा आरो जाफुङै होननाय थानाय नङा जों गासैखौबो लासैनो मोनसे उनाव मोनसे जाफुंनो हागोन होनना जों मिजिंथिदों इयुनाव माखासे हाबाफारिफ्रा जोङो रायलायनायनि गेजेरजों लानांगोन ओरैनो थोंगोथोङै जोनोम सानखौ फालिनाय बे जानो नाङा बावहाय समाज फोसाबनायनिनो न'खर दानायनिनो गथ' गथायखौ फोरोंनायनि सोलोंथाइनि सायावनो जोङो माखासे आयदाफोर लानानै बै सानखालि बा दिनैनि गोथार सानाव जोङो रायलायनांगोन बाथ्राफोर खोन्थानांगोन आरो जोंनि गेजेराव बोरैहाय बबेखौ लानानै नंगौखौ लानानै नंखायखौ गारनानैथ' जोङो आवगायनांगोन जेरावहाय जोंनि धोरोमनि बाथ्राखौ बुं आसार खान्थिनि बाथ्रा जेरावहाय आरो जोंनि इयुन जोलै दानायनि बाथ्रा बेफोरनि सायावनो जोङो आयदाफोरखौ लानानै बा जोंनि हारिमुनि आयदाफोरखौ लानानै जोङो बाहागो लाहैनाया मोजां जागोनखौ आङो बुंनो लुबैयो आङो खौरांगिरि फंबायमोननिसिम आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरबाय दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जोनोम सान 14 जुलाइ दिनै फैयै 1986 मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन जोंनि बे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बे आइजो आफादखौ गिबिसिन दानायाव जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गसंनानै थानो हादों आरो इयुनाव माहारियारि आफादा आइजो आफाद जानानै दिनै गसंथानो हादों खारनायनि गुबै थांखिखौ बुंनो थाङोब्ला आं बेखौनो बुंगोन उन्दै बैसोआव हाबा जानाय उन्दै बैसोआव